दिनै नोंथाङा फोरमायगोन बे समाव। दुलाराय आसामावनो दिनै बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आरो गुबुन गुबुन आफाद एबा गौथुमनि बानजायनायाव दिनै बर' बिजों सान बे सानखौ फालिदों। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आङो बर' बिजों साननि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो बावहरग्रोदों आरो जाय बिथांमोना बर' बिजों फसंनो थाखाय बै समाव हाबा मावबोदोंमोन बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर जायफ्रा रुंसारि जालांबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय साफ्रोमनोबो आंनि खर' गंग्लायनानै बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं गिबियावनो बावहरग्रोदों। दिनै 1963 मायथाइनि दिनैनि सानाव बर' बिजोङा गायसनजाजेनदोंमोन आरो बे समनिफ्राय गोबां खैदां खैफोदजों फैनांदोंब्लाबो दिनै बर' बिजोङा 12 थाखोसिम दिनै मिडियाम अफ इन्सट्राक्सन महरै आसाम सरकारजों गनायथि होजाबाय आरो दायो 12 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनो थाखाय खाबु मोनबाय। बिनि अनगायैबो जोंहा दिनै आसामाव थानाय गोबां इउनिभारसिटियाव दिनै बर' आयदानि MA खालामनो मोननायनि खाबु दिनै दङ। दिनै बर' रावजों दिनै UPSC आनजादाव लिरनो मोननायनि दिनै खाबु दङ आरो बेबायदि गोबांथार खाबुफ्रा दिनै जानानै फैदों। पार्लामेन्टआव बर' रावजों बाथ्रा बुंनो हानायनि दिनै खाबु जाफैबाय। आसाम एसेम्ब्लियाव बर' रावजों बाथ्रा बुंनो हानायनि खाबु जाफैबाय। दा बेबायदि खाबुखौ बै समावनो जुदि जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा जुदि नाजायामोनब्ला दिनैनि बे थाखोसिम मोनफैनाय नङामोन। बेनिखायनो गासैबो सिगांनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो बे दिनैनि बे समाव आङो रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम बावहरदों। बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनाय बावहरदों। जोङो गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा जे बे बिजोंखौ मोन्दोंमोन बे बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लानांगौ होननानै आं सानो। आसाम नाङैनो फोरोंगिरिनि जिथु फोरोंगिरि थिसननाय बे थिसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया गोहैलो जानायनि थाखाय गोबां थासारिजों जोंनि फरायसालिफ्रा मोगा मोगि जानो गोनां जादों आरो बांसिनै जोंनि बर' ओनसोलफ्राव जिहेथु स्कुल गायसननाया गोबावैसो जादों एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 6 बोसोर सोमावसारनायनि उननिफ्रायसो जोंनि बर' ओनसोलफ्राव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि गौथुमफ्रा स्कुल गायसनै लानायनि जाउनाव गोबां फरायसालिफ्रा दासिमबो सरकारि जायाखै भेन्सार महरै दङ। जायनि थाखाय बिटिआर जि एकर्ड बे बिटिआर एकर्डआव सरकारा पारमिसन होनाय गंफ्रोमबो जि स्कुलफोर दङ भेन्सार महरै बेखौ जेबो कन्डिसन गैयाजासे बेखौ सरकारा गनायनानै लानांगौ होननानै मोनसे क्लज बेयाव दोननाय जादोंमोन। दा बे आयदाफोरखौ लानानै सावरायबाय थानाय जादों सरकारजों जाहाथे थाबैनो सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामो। कलेजखौ लाग्रोदों 10टा कलेज लाग्रोदों बिनि उनाव स्कुल लानायनि बाथ्रा दङ। दा बे बाथ्राखौ लानानैनो बिटिआर सरकार आरो सिगनेटरि आफाद गाहायै एबसुनि दैदेननायाव बे सावरायनायफ्रा जागासिनो दङ। जोङो मिजिंथियो जे बे थाबैनो जानानै फैगोन आरो फोरोंगिरि जे आंखाल बे आंखालखौ सुफुंनो थाखाय गाहायै बर' मिडियामनि जे जेंना बे जेंनाफोरखौ लानानै सावरायबाय थादों। बिटिसि ओनसोलाव नैबे दानावनो जानो हागौ फोरोंगिरि थिसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जागोन। मानोना इन्टारभिउ जालांखांजोब्बाय गासिबो रिजाल्टल' होनो बाखिसै। जोङो आसा खालामदों खुब खम समनि गेजेरावनो बिथांमोना रिजाल्ट होगोन एपइन्टमेन्ट होनाय हाबाफारिखौ लागोन। अब्लाना गासिबो स्कुलाव 100% नङाबाबो 80-90% जे फोरोंगिरिनि जे आंखाल बे आंखाला सुस्रांजागोन होननानै जोङो मिजिंथिदों।